जारिमिनारि फोरबो श्री श्री राधा कृष्ण दल जात्रा। सानथामनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा बानजाय आफादा। गुरमौ बटखला बाथौ थानसालि आरो जगन्नाथ मन्दिरनि लांगोनायाव खुंफुंगोन बे फोरबोखौ। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला गरेश्वर हालामनि सिङाव थानाय गुरमौ बटखला बाथौ थानसालि आरो जगन्नाथ मन्दिरनि लांगोनायाव गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदियैनो देग्लायबो 60थि बोसोरारि श्री श्री राधा कृष्ण दल जात्रा फोरबो फालिथायखौ फैगौ मार्च दाननि 2, 3 आरो 4 खालाराव खुंफुंनो थाखाय दिनैनि सानाव बानजाय आफादा साखाफारा जादों। मख'नो गोनांदि जारिमिनारि बे दल जात्रा फोरबो फालिथायाव गुबुन गुबुन हारि हारिसानि सिबियारिफोरजों लोगोसे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो बर'नि जाखांफु लाइमोन देंखोगिरि इलिसा बर', मुंदांखा नाम मेथाइ रोजाबगिरि करिश्मा नाथ, बिदिशा देवी बिथांमोनहा बाहागो लाफैगोनखौ बानजाय आफादनि फारसेनिफ्राय मिथिहोनाय जादों। खुलुमबाय, बे समाव दं आङो गरायसर हालामनि नैबे गुरमौ बटखला गामिनि जि जगन्नाथ मन्दिरजों लोगोसे नैबे बाथौ थानसालि लांगोनायाव आरो जों बुंनांगोन दिनैनि सानाव जि जारिमिनारि नैबे थावनियाव आं जिहेतु दंफैयो आरो बे ओनसोलनि जि रायजो राजाफोर, बे रायजो राजाफोरा थांनाय गोलाव समनिफ्रायनो जिहेतु श्री श्री राधा कृष्ण दल जात्रा जि फोरबो, बे फोरबोखौ खुंबोबाय थादों आरो देग्लायबो बे फोरबोखौ खुंनो थाखाय जे दिनैनि सानाव बिथांमोना साखाफारा जादों होननानै जोङो बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो जों बिथांमोनजोंनो जितु बेयाव सावरायनो होननानै दंफैयो। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन आं बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। नैबे जितु बाथौ थानसालियानो जाहैबाय नैबे गरायसर हालामनि गुरमौ बटखला गामिनि आरो बेजों लोगोसे बिनि साखाथियावनो थानाय जि जगन्नाथ मन्दिर, बे मन्दिरनि जि सिबियारि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समनिफ्रायनो नैबे श्री श्री राधा कृष्ण जि दल जात्रा फोरबो, बे फोरबोखौ बेयाव खुंबोबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों बा मिथिनो मोनदों दिनैनि सानाव। आरो बिथांमोना देग्लायनि जि 60थि बोसोरारि जि नैबे दल जात्रा फोरबो, बे फोरबोखौबो फैगौ मार्च दाननि 2, 3 आरो 4 सानथामनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिथांमोना खुंनो थाखाय दिनैनि सानाव थाम थिम जादों होननानै जों मिथिनो मोननाय जायो। आरो जों नुबोबाय थादों जि थांनाय गोलाव समनिफ्रायनो नैबे जि जारिमिनारि जि फोरबो, बे फोरबोखौ बिथांमोना मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंबोबाय थादों होननानै जों मिथिनो मोनदों। आरो देग्लायनि नैबे 60थि जि बोसोरारि नैबे दल जात्रा फोरबो, बेखौ खुंनो थाखाय बिथांमोना गोबां जि देंखोगिरि, बेजों लोगोसे नागारा नाम मेथाइ रोजाबगिरि आरो बेजों लोगोसे गोबां जि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनखौ नैबे हाबाफारियाव बिथांमोना हांख्रायदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। आरो आं माखासे बाथ्राखौ थोंजोङै मिथिनो नाजाबावनि, जिथु नैबे बानजाय आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा आंजों साखाथियाव दङ। आচ্ছা, मा बुंगोन, माबायदि साखाफारा जादों देग्लायनि नैबे 60थि जि बोसोरारि दल जात्रा फोरबो बेखौ खुंनो थाखाय? खुलुमबाय गासैनिसिमबो। 60थि बोसोरारि श्री श्री राधा कृष्ण दल जात्रा फोरबोखौ गुरमौ बटखला गामिनि जगन्नाथ मन्दिर आरो बाथौ थानसालिनि लांगोनायाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो जों गुरमौ गामिनि रायजोफोरा थागथियारि साखाफारा खालामगासिनो दङ। बेखायनो बे सानखालि गासै धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लोगोसे हेफाजाब होनायनि थाखाय जों बानजाय आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। बे फोरबोखौ खुंबोबाय थानायाव नोंथांमोना दिनैसिमहालागै 60 बोसोर जाबोबाय। देग्लायनि 60 बोसोर बे फोरबोखौ माबायदि खुंगोन? 60थि बोसोरखौ जोङो एबार एसे जोङो मोजाङै खुंफुंनो थाखाय जों आखायाव लादों। बे मन्दिरजों लोगोसे लोब्बा लाखिना जों फुजादो जोङो सांस्कृतिक खन्दिया लाखिदो, मोनाबिलि हारिमु आयदा लाखिदो। जोंनिया सेथि सानाव थाहैबाय जोंनिया धोरोमारि फिरफिला बिर होनाय। बे धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोगोन जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि मानगोनां सेमल चन्द्र बिथाङा। लोगोसे बे फिरफिला बिर होनायनि उनावनो जोंनिया गुबुन गुबुन जोंनिया हाबाफारि थाहैगोन। जेनेबा जोंनिया दंफां गायनाय हाबाफारि, लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि बादायलायनाय हाबाफारि, लोगोसे बे जोबनायनि उनावनो जोंनिया मोनाबिलियाव आरिया सावनाय हाबाफारि दङ, घुनुत्सा उत्सब होनो। गतिके घुनुत्सा उत्सब जोबनायनि उनावनो जोंनिया हारिमु मोनाबिलि, फावथिना दिन्थिनाय हाबाफारि, मिनि थियाटार। बे मिनि थियाटार जों हांख्रायना लाबोदों। बे मिनि थियाटारखौ बेखालि बेखावगोन मानगोनां बेखावगिरि 30 नं गरेश्वर बियाबनि मानगोनां MCLA महेस्वर बसुमतारी बिथाङा।
बे जोबनायनि उनावनो जोंनिया नैथि हाबाफारि बा नैथि सानाव जोंनिया प्रथम जोंनिया हुम सावनाय हाबाफारि बे हुम सावनाय हाबाफारियाव जोंनि बे गरेस्वर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा माने लोब लोब फैनानै बाहागो लायो गतिके बे जोबनायनि उनावनो जोंनिया हांख्रायना लाबोजानाय अखमनि फेमास नागारा नाम दलनि पाथिका मानगोनां करिश्मा नाथ बिथाङा बे नागारा नाम दलखौ बा नागारा नामखौ प्रदर्शन खालामगोन बे जोबनायनि उनावनो जोंनिया गुबुन गुबुन माने आलासिबो हांख्रायनाय दङ बे मानगोनां आलासिफोराबो बाहागो लागोन बेनि उनावनो बे जोबखांनायनि उनाव जोंनिया आरति बरन हाबाफारि बे आरति बरन हाबाफारिनि उनावनो जोंनिया मोनाबिलि हारिमु आयदा बे खालि जोंनिया पानजाय आफादा हांख्रायनाय लाबोनाय अखमनि फेमास सिंगार मानगोनां बिदिसा देबि बिथाङा मेथाइ खनगोन बे मेथाइ खननायनि लोगोसे जोङो जोंनि ओनसोलनि माने जिबिलाक नित्य शिल्पी दोङो बिथांमोनाबो माने बेयाव बाहागो लागोन बे सानखालि जोंनिया मन्चखौ अपेनिं खालामगोन अखम आयेन आफादनि मानगोनां अध्यक्ष बुंथिगिरि बिस्वजित सार दैमारिया बेखालि जोंनिया नैथि सान जोंनिया थामथि सानाव जाहैबाय जोंनिया जिहेथु जों 2 तारिखनो जों हलिखौ गेलेनांगौमोन जों थामथि खालि बयबो गामिनि सेंग्रा सिख्ला बा बुरै बाराय गासैबो ज' नांनानै जोङो हलि माने निर्मालि प्रदक्षिण खालामो बे निर्मालि प्रदक्षिण जोबनायनि उनावनो जोङो बे खालि जोङो जोंनि जिथु बर'नि हारिमु आफाद बा बागुरुम्बा खेराइ नित्य बे बारा दिन जायाखै गिनिस बुक रेकर्ड जानो हादों बे भकतपारा खेराइ हानजा बागुरुम्बा दलखौ जों हांख्रायना लाबोदों बिथांमोना रायजो राजानि गेजेराव मोसाफुंनाय दिन्थिफुंगोन बे जोबनायनि उनावनो जोंनिया जिहेतु बेखालि लास्ट सान बेदि समापन अनुस्थान थागोन बे बेदि समापन अनुस्थाननि उनावनो जोंनिया मोनाबिलि हारिमु आयदा बेयाव मोनाबिलि हारिमु आयदायाव जोंनि पानजाय आफादनिफ्राय हांख्रायना लाबोजानाय सिंगार मानगोनां इलिसा बर' बिथाङा बेयाव मेथाइ खनगोन मेथाइ खननायनि गेजेर गेजेरनो जोंनिया ओनसोलनि जिबिलाक माने नित्य शिल्पी दोङो बिथांमोनाबो गान रोजाबगोन बा मोसागोन नैबे मोनसे खोथा नैबे ओनसोलाव बर'नि अनगायैबो गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन नंगौ बिथांमोनाबो माने जोंदोंनो बे जिथु दल फोरबो बे फोरबोआवबो एखेलेगे बाहागो लायो जोंनियाव अकल बर'ल' नङा बेयाव जोङो शर्मा दोङो बिभिन्न भाखि क्लक दोङो बिसोरबो माने बे जोंनि हाबाफारियाव जिहेतु बे समाव मोनबो माने जेबो माने माबा गैया माने बेयाव माने गासैबो जोंनियाव अनुस्थानाव बाहागो लायो आरो लैहोर लैहोर फैनानै जोबथारनायाव रायजोफोरनिसिम मा खावलायगोन आरो बेसांसो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लागोन होनना मिजिं थि खालामदों जोबथारनायाव जों हांख्रायनाय आलासि मानगोनां बिटिआरनि चिफ प्राक्तन चिफ मानगोनां मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन 4 तारिखआव बिथांनि लोगोसेनो जों गुबुन गुबुन आलासि लिंदों जोंनिया लकेल जिबिलाक माने बिखिस्त बेबखायि दोङो बा जनप्रतिनिधि दोङो बिसोरो बाहागो लागोन मानगोनां प्रमद बर' सार बिथां लोगोसेनो जोंनिया बिजेपि हानजानि मानगोनां जिल्लानि आफादगिरि भिक्टर दास बिथाङा लोगोसे बाहागो लागोन गरेस्वरनि बिखिस्त अधिबक्ता बा बिजेपि दलनि मुखपात्र मानस सरनिया बिथां लोगोसे गुबुन गुबुन माने आलासिफोरा जोंनियाव बेयाव बाहागो लागोन आरो रायजोफोरनिसिम मा खावलायगोन हाबाफारियाव बाहागो लानो माने जों पानजाय आफादनिफ्राय बेखौनो खावलायदों गासै रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि हाबाफारियाव सानथामनि हाबाफारियाव माने हेफाजाब होनायनि लोगोसेनो जों गासैखौबो माने बे प्रग्रामखौ साक्सेस जानायाव जाहाथे सबबो मदद खालामो बेखौनो खावलायहरदों आं हाय नंगौ बिथांमोनानो जाहैबाय नैबे देग्लायनि जि 60थि बोसोरारि जि श्री श्री राधा कृष्ण दल जात्रा फोरबोनि जि बानजाय आफादनि मावथि बिथांमोन आरो बिथांमोनानो दिनैनि सानाव रोखायै जोंनि सिगाङाव बुंथिनानै होदों जिथु फैगौ मार्च दाननि 2, 3 आरो 4 खालाराव जि सानथामनि हाबाफारिजों जानो गोनां जि हाबाफारि बेयाव गोबां बर' हारिनि दैदेनगिरिजों लोगोसे गोबां समाज सिबियारि गोबां जि राजखान्थिगिरि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोनखौ मिथिहोनाय जादों आरो जिथु जारिमिनारि जि फोरबो बियो जि आजै आजौनिफ्रायनो जि खुंबोबाय थानाय
थानाय जि फोरबो बे फोरबोआव नैबे ओनसोलनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसानि सुबुंफोराबो बा सिबियारि रायजो राजाफोराबो बेयाव बाहागो लाफैगोन होननानै जोंनिसिम मिथिहोदों आरो बेजों लोगोसे जिहेथु बेयाव जाखांफु जि देंखोगिरि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जि इलिसा बर'निफ्राय लानानै गोबां बागुरुम्बा दोहौआव बाहागो लाहैनाय मोसाखावरि बिथांमोन आरो बेजों लोगोसे नागारा नाम मेथाइजों जि मुंदांखा जानो हानाय करिश्मा नाथ बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैगोनखौ जोंनि सिगाङाव मिथिहोदों। जोंबो आसा खालामदों बे समाव रायजोनि जानानै जि बिथांमोननि जि सानथामनि हाबाफारि बे हाबाफारिया मोनसे मोगथां महर मोनगोन होननानै।